गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। दिनैनि भिडिअ'आ जोबोर इन्टारेस्टिं जागोन। आं बांद्राय गोलाव खालामा, गुसुं भिडिअ बानायगोन। बे भिडिअ'खौ जोबजासिम खोनासं। भिडिअ'आ जाहैबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बर'जों बर' चेलेन्ज नांनाय, बर' हारिनि गेजेराव गिदिरजों गिदिर माने चेलेन्ज बाथ्रा लालायनानै बाथ्रा बुंलायबाय थानाय। आं बे भिडिअ'खौ मानो बानायदों? आं सानफ्रोमबो बर' निउस नायो बा माबा माबि निउस नायबाय थायो। सोर मा बुंदों सोर मा बुङा, आं सानफ्रोमबो बै निउसफोरखौ नायनासो आङो बे भिडिअ'खौ बानायनाय जादों। आरो आं बे भिडिअ'खौ दाखालि बावैनो बानायनो गोनांमोन, जेब्ला खैलामैलायाव दै लोमजादों आरो इनकाउन्टार जादों। बै समावनो आं बे भिडिअ'खौ बानायनो गोनांमोन, ओमफ्राय आं मा जानाय मोनथिला, आं बानायस्लाबासै। अब्ला खोनासंदो, बर'नि लिडारफोरा आरो बर'जों बर' चेलेन्ज बाथ्रा बुंलायबाय थानाय। आं मोनसे एग्जाम्पल होग्रोखानोसै फार्स्टआवनो। दाखालि बावै खैलामैलायाव बर'फोरा दै लोमजादोंमोन, 100 न'खरा 600 जन मानसि आलाय सिलाय जादोंमोन। बे जाफुबाय थानाय समावनो क'क्राझाराव सानै इनकाउन्टार जादों, नंना नङा? बे खैलामैलायाव दै लोमजानायाव जोंनि बर' हारिनि अनगायै बैसोर मानसिनो गुबुन हारिया, जोंनि बिटिआरआव थानाय गुबुन हारिनि मानसिया सोरबा मदद हैनाय, सोरबा थाइसे रां हैनाय? क'क्राझार टिपकायाव आरो सेलेखायाव इनकाउन्टार जानायाव गुबुन हारिया सोरबा थाइसे फैसा दानहैनाय? सोर दानहैनाय? नों आं रायजो राजाया हैदों, नंना नङा? आं बे बाथ्राखौ मानो बुंखो? गुबुनाथ' रावबो दानहैयाखै, गुबुन हारिया, नंगौना नङा? अब्ला जों बर'नि गिदिरजों गिदिर माबायदि चेलेन्ज नांलायगासिनो थादों? माबायदि चेलेन्ज नांदो नोंसोर नुदोंना? गुबुन हारिजों चेलेन्ज नांनो गारनानै गुबुन हारिजों लोगो जानानै बर'जों बर' चेलेन्ज नाङो। जों बबाव डेभेलप जागोन? माबायदि डेभेलप जागोन जों? आं बेखौनो बुंनो थांगोन, चेलेन्जखौ नांनांगौ जोंनि बर' हारिनि गिदिरफोरा गुबुन हारिजों, गुबुन जाथिजों, नंना नङा? नाथाय जों दखरसे बर', बेसेबां बर' दङ बिटिआरआव? अल सोनाब खर'निफ्राय सानजा खर'सिम बेसेबां बर'फोर दङ? जोङो गावजों गाव लोगो जायालासिनो, गावजों गाव हेल्प होलायालासिनो गावजों गाव चेलेन्ज नांनाय बाथ्रा बुंलायबाय थायो। मानि थाखाय? गासैबो मिथिखागौ मानि थाखाय बे चेलेन्जआ जादों। मा गासैबो मिथिगौ, आं बेखौ बुंलायला, आं बुंबा बारा जायो। नोंसोर गासैबो मिथिगौ चेलेन्जआ मानि थाखाय जागासिनो दङ, मानि थाखाय चेलेन्ज बाथ्रा बुङो, बेसोर गासैबो मिथिगौ। नाथाय दिनैनि दिनाव जों मायबा मोनसे प्रब्लेम जायोबा बिटिआरआव बा बर'नि गेजेराव, जों बर'नियावसो प्रब्लेम जायो। बर'आसो गावथारजायो, बर'आसो दै लोमजायो। सोरबा गुबुन हारिया दै लोमजानाय जायगायाव दं नामा? पाहार सेराव रावबो गैया। सोरबा गुबुन हारिया गावथारजायो नामा? आरो आंथ' बुंगोन बेखौनो, गुबुन हारिया दिनैनि दिनाव गावथारजायोब्लाबो जोंनि बर'आ दानहैगोन, नाथाय जोंनो रावबो होनाय नङा। नाथाय जोंनि बर'आ हैगोन, आं बेखौ सानो। मानो होनब्ला जोंनिया गावजों गावसो चेलेन्ज। दिनै मा डेभेलप जागोन? बिपिएफ सरकार फैबा इउपिपिएलनि मानसिखौ नायफिना, इउपिपिएल सरकार फैबा बिपिएफनि मानसिखौ नायफिना। मा डेभेलप जागोन? चेलेन्जखौ सोरथो लानांगौमोन? माने ना जाम्बाया जोङो, ना गिदिरफोरासो जाम्बा? दाथ' जों गिदिरफोरखौ जाम्बा होनना बुंनो हानाय नङा, नंगौना नङा? ना जाम्बाया जोंसो जाखो? जों रावबो जाम्बा नङा। नाथाय खामानिया मा जादों? जाम्बानि बायदि, रोङिफोरनि बायदि जादों। बर'जों बर' चेलेन्ज नांनानै गुबुन हारिजों लोगो जानानै माने बर'जों बर' नांलायनाय, लासिंसिं, गोबां लासिंसिं। लाजिनो ओंखारदों माने किसु बाथ्राखौ आरो ना। दिनैनि दिनाव नोंथांमोना नुदोंना सार जोंनि भारतनि पिएमखौ गुजरातआव, आहमेदाबादाव वर्ल्डनि, देशनि बयनिख्रुइबो गिदिरसिन स्टेडियाम बानायदों। क्रिकेट स्टेडियाम, अनलि क्रिकेटल' नङा, खारनाय ट्रेकआ बेसेबांबा, सुइमिं पुल, रुम, जिम हल, वर्ल्डनि, इन्डियानि नङा। नुदों माबायदि बेयो गुजरातआव, आहमेदाबादाव, इन्डियायाव वर्ल्डनि नम्बर 1 स्टेडियाम बानायदों। अब्ला जोंनि बर'नि लिडारफोरा नोंसोर गावजों गाव चेलेन्ज नाङालासिनो बिटिआरआव, क'क्राझाराव मोनसे, बाक्सायाव मोनसे, उदालगुरियाव मोनसे, चिराङाव मोनसे, आरो गुबुन जोंनि बिटिआर नङि दिखियाजुलि, सनितपुर, बैफोरथिंबो थांनानै मोनसे मोनसे
स्टेडियाम बानाया मानो जोंनि बर'आव नाय जोंनि बिटिआरआव नाय ट्रेक गोनां स्टेडियाम गथ'फोरनो खेला गेलेनायफोरनो लकेल गोरों खेला गेलेग्रा दङ बिसोरखौनो मान्थलि 20,000 30,000 होनानै गथ'फोरखौ इयारलि बोसोर माने कच होना दोनलाय नायनि जोङो बेफोरबायदि चेलेन्ज नांना खामानिखौ चेलेन्ज नांना मानसिजों मानसि नांलायनानै चेलेन्ज नांनाङा आं बेखौनो बुङो ना जोंनि बर' बिटिआरनि बिटिसिनि फैसाया बर'जों बर' रानलायनानै जायोब्ला फैसाया गोखा जायो नामा फैसाया खामानियाव होआ खोमा गुबुन हारिजों थांनानै गुबुन हारिजों लोगो लालायनानै गुबुन हारिजों जायोब्ला बे फैसाया मोजां जायो खोमा आरो दिनै बर'जों बर' थांनाय बिटिसिआवबो जों नुबाय सोरखौबा जुजाय सोरखौबा माबा माइरं दिनैबो सोरखौबा जुजाय सोरखौबा माइरं सेम सोलिगासिनो दङ नङा नङा जोङो अन ग्राउन्डखौसो बुंगोन दे जों रावखौबो सापर्ट खालामनानै बुङा जों रावनिबो जानानै बुङा जों अन ग्राउन्ड जिथु जाबाय थादों बेखौसो बुङो आंथ' दा ओरैबायदि बुंजानो लुबैयो बिथां प्रमद बर' सारखौ आरोना मिडियाथ' हाजासे कुइसन सोंगोन नंना नङा ओरैसो बुंजानो लुबैयो आरोना बिथां हाग्रामा सारा 17 बोसोराव मावदों मावा आं बेखौ जेबो मिथिया नाथाय आंनि खामानिखौ नाय दा नोंसोरो ओरैसो जानांगौ दा आंनि बाथ्राया चेलेन्ज लानानै जि बाथ्रा बुंलायलायो बर'जों बर' बेनि जायगायाव बाथ्राफोरा ओरै जानांगौ आरोना आंनि खामानिखौ नायदो नोंसोरो जोंबोथ' मोजां मोनगोन जोंबो खोनानानै मोजां मोनगोन नोंसोर मिडियाआव नांलायबाय थानायखौ नुबाथ' जोंबो मोजां मोननाय नङा बाथ्रा बुंनायाव मोजां बाथ्रा बुङोब्ला आंनि खामानिखौ नायदो बिथांनि खामानिखौलाय आंलाय मा बुंबावनो आंनि खामानिखौ नाय आं मा मावना देखायगोन हारिनि थाखाय मा मावगोन नै इदि बुं एसेबां मोजां खोनागोन नाथाय जोंनिया बर'जों बर' चेलेन्ज नांलायना बाथ्रा बुंबाय थायो मा होनना बुंनो जोंसो जाम्बा जाखो ना सोरसो जाम्बा जाखो आरो पलिटिक्सआव बेफोरबायदिनो ना फंबायमोन सोरबाथ' मिडियाआव बुंनो रोंखाया दे रोंखाथारिबो दङ जों नायनानै हमना मोनो मा बुंनांगौ मिथिया गुबुन डेन्जार दा मिडिया सोंग्राबाथ' हिन्दीनि मिडिया सोंग्राबाथ' बुंनोनो हानाय नङा सोरबा नै माबाया सोंनां अर्नब गस्वामीनि निउज भारतनि मानसिया सोंनो गोनांबा भगबान फंसे एन्सार होनानै नङा अर्नब गस्वामीया सोंनो गोनांब्ला पलिटिक्सआ ओरैबो सोरबा मा जायो बुंगोन मायबा आं नोंसोरनो फैसा होनो हाया नोंसोर फैसानि थाखाय ओरै मावदो होनना बुंगोन नाथाय बिदि बुंनानै सप्तासे उनाव फैसा होनो हागोन इसोरनोनो बुंनानै मानो होनबा पलिटिक्सआ बेफोरबायदि जायो मानो होनबा होआ होनना बुंदोंमोन ओमफ्राय होनो हानाय लोगो लोगो मोजांलै होबाय बेफोरबायदि इसोरनि खामानिया बिदि गोरों पलिटिक्स लिडारफोरनि खामानिया मा दा बिथां जोंनि आसामनि CM बिथाङा 10 बोसोरनि सिगां सानखायो आं बिथांनि खामानि बा बिथांनि माबाखौ आं नायबाय थारमाने आं अबजार्भ खालामजोब्बाय बिथाङा दिनै मायबा मोनसे बुंदोंबा बे 10 बोसोरनिखौसो बुङो मानसिफोरा खिन्थु पात्ता मोना बिथांनि बुंनाय स्टाइलखौ 5 बोसोर सिगां सानखायो दिनै बर' हारिखौ ओरै बुंनानै ओरै खालामबा ओरै खामायनो हागोन आं बेखौसो सानखायो डेन्जार बेयो खिन्थु जोंनि बर'नि गिदिरफोराबो बुजि मोनाखोमा बेनि टेलेन्टआ खाट्रा गोरों जोंनि आसामनि CM सारा डेन्जार गोरों बे पलिटिक्सआव 5 बोसोर सिगां बाथ्रा सानखानानैसो दिनैनि दिनाव बुंगोन इयो बेनिफ्राय बैखौ ओरै खालामजोबनानै सेस पात्ता मोना मानसिफ्रा बबेयाव मा बुंनांगौ बबेखौ बबेथिं लाबोनांगौ सब रोंजोबो बेयो डेन्जार आयदा नाथाय जोंनिया चेलेन्ज नांब्रा गुबुन हारिजों चेलेन्ज नां बर'फ्रा नोंसोरखौ जोंथ' थाइसेबो मोनजाखाया जोंनो नांखाया जोंखौ साख्रि हाल्ला होननानै जोंनो न'खरावबो जेबो होआ रावबो जेबो होखाया जोंनो माइरं गरसेबो होआ जोंनो नोंस्रा साख्रि मावो नोंसोर मा मावो होननानै अब्ला जोंथ' जेबो मोनखाया जोंथ' जेबो लोब्बा गैया जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोबां गोरों मानसि दोङो मिथिबायना नाथाय गोरोंफोरा सोरजोंलाय मा बुंजानो जानला मानला बाथ्रा बुंनानै बेनिखायनो रावबो जेबो बुङा मालाय गावबा गाव स्रि लाख थाखा साख्रि मोननाय दोङो जोंनि बर'नि गेजेराव नाथाय हारिनि बाथ्रा बुङा मानो बुङो इसोरो मायबा बुंगोन दानो रायजाजोबगोन होननानै रावबो जेबो बुङा नाथाय जोंफोर जाम्बा नालाय बुंनो गोनां जादों जों जाम्बा थारमाने बेनिखायनो जों बुङो ओंखायनो आं बुङो आरोना बेखौनो जोंनि बर'जों बर' चेलेन्ज नांलायालासिनो बर'जों बर' नोंसोरो लिडारजों जों नायनो दिलाय नोंसोरो खेबसेनो जमा रायलायनानै नोंसोरो मोजां खामानि मावनानै गुबुनजों चेलेन्ज नांलाय जों नायनो अब्लासो जों मानिगोन दा अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द